दसे उनाव जागायसिगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद गुवाहाटी डिस्ट्रिक्ट आबसु लोगोसे गुवाहाटी डिस्ट्रिक्ट आइजो आफाद बिथांमोननि नाजानायाव गुवाहाटी बाथौफुरि आहमगावनि बे लांगोनायाव 11थि रंजालि बैसागु बे खुंथाया जागायसिगोन। बयबो बाहागो लानो हागोन। गुवाहाटीयाव खामानि मावनो थाफैनाय, गुवाहाटीयाव साख्रि बाख्रि मावनाय न'खरनि फेमिलि बयबो दिनै देवबार आरो सानडे दसे उनाव जागायसिगोन। भिडिअनि फुटेजाव नुबाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे गुवाहाटी डिस्ट्रिक्ट आइजो आफाद 11थि बे खुंगा रंजालि बैसागुखौ दसे उनाव जागायसिगोन। नोंथांमोना दसे उनाव बाहागो लाफैनो हासिगोन। गुवाहाटीयाव थानाय नोंथांमोना कम्पानिफ्राव खामानि मावनाय, सोरबा नोंथांमोना गुबुन माखासे डिपार्टमेन्टआव साख्रि मावनाय, दिनै सानडे आरो देवबार बयबो गाजा गोमजा गुवाहाटी बाथौफुरि आहमगाव जायगा, बे जायगाया अबे जायगा? गुवाहाटी बाथौफुरि आहमगाव एकदम बर' स्कुलनि एकदम लांगोनायावनो जादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि एकदम आबसु अफिसनि लांगोनायावनो अल आसाम सेन्ट्रेल बाथौ मन्दिरनि लांगोनायावनो बयबो गाजा गोमजा फैनानै बाहागो लाफैनो हागोन। सोरबा मोसानो गोरों, सोरबा जिखुनु जाया माखासे दिन्थिफुंनो गोरोङा फैनानै बाहागो लाफैनो हागोन।